जुदि आं नोंखौहाय सानफ्रोमबो थगायो अब्ला मा नोङो आंखौ फोथायगोन नामा? नोङो आंनि सायाव भरोसा खालामगोन नामा? नोङो आंनि सायाव सोनारगोन नामा? सोनारनाय नङा। थिग बिदिनो जोंबो गावखौनो थगायो। माब्रैहाय? जोङो बुंगोन गाबोननिफ्राय आङो साबसिन फरायनोसै, गाबोननिफ्राय आङो मबाइल बारा नायनाय नंला, गाबोननिफ्राय आङो जौ लोंनाय नंलिया। नाथाय जों मा खालामो? जोङो बे थांखिफोरखौ मावफुङा। नाथाय जों जेरै जेब्लायबो खालामो जों बिदिनो खालामफिनो। जों बांद्राय फराया, मबाइल बारा नायबाय थायो, ओमफ्राय जौखौबो जों लोंफिनो। दा जेब्ला जोङो बेबायदि गावखौनो थगायोना, जेरै जों मालायफ्रा जोंखौ थगायोब्ला जों मालायफोरनि सायाव फोथाया, बिसोरनि सायाव जों सोनारा, थिग बिदिनो जोंबो गावनि सायावनो सोनारनायखौ बाद होयो। ओमफ्राय बेबायदियावहाय जोंनि जे टेलेन्ट्सफोर दङ, जोंनि सिमांखौ मोनफुंनो थाखाय जे टेलेन्ट्सफोरा जोंखौ हेफाजाब होगौमोन, बे टेलेन्ट्सफोरनि सायावनो जोंहा फोथायनाया गोमोरलाङो। ओमफ्राय लासै मा खालामो? जोङो बै मिजिंफोरखौनो, जोंनि सिमांफोरखौनो गारनांगौ जानानै फैयो, एबा जों गारो। मानोना जों मिथिगौ जे जोङो आरोबाव थगायबावगोन, जों सानो फरायबावगोन, नाथाय जों फराया। जोंनि थांखिया फार्स्ट क्लास मोनो, 90%, 95% मोनो। बेनि थाखाय जोङो फरायनांगौ, बे जोंनि थांखि। नाथाय जोङो फराया, जोङो ओरैनोसो थायो। दा ओरैनो थायो नालाय जोङो मा सानना लानोसै? जोङो जे जोंनि थांखि, जोंबो टेलेन्ट्स दङ फरायनो थाखाय, बे टेलेन्ट्सफोरनि सायाव जोंहा बिसासा, फोथायनाया गोमोरलाङो। ओमफ्राय जोङो लास्टआवहाय जोंनि थांखिफोरखौनो गारलाङो, जोङो बावगारलाङो, ओमफ्राय जों दल'सो थायो। बेनिखायनो बेस्ट वे इज, जोंनि जे थांखि दं बेफोरखौ मोनफुंनो थाखाय जों फिसा फिसा स्टेप्स लानांगौ। ओमफ्राय बे फिसा स्टेप्सफोरानो जोंखौहाय जोंनि थांखिसिम मोनहोहैगोन एबा लांगोन।